रुंसारि फैलाव बसुमतारी बिथाङा 55 बोसोर बैसोआव दिनै जोंखौ नागारनानै थांबाय। बिथाङा सासे बर'नि गोख्रों सावथुन बा बर' हारिमुखौ फोजाखांनाय दैदेननायाव बिहोमा होदोंमोन आरो बिथांनि जा बिहोमा बे बिहोमाया जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बर' हारिनि इयुन जोलैखौ दैदेनलांनो हानाय बा जौगालांनायाव हेफाजाब होनो हानाय मोनसे बिहोमा जानानै थासिगोन। आरो बिथांखौ जों मोनसे एसपिरेसन हिसाबै लानानै बर'खौ गेरेमसा हारि दानायाव जा जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म बिथाङा जोंनो सानस्रि होलांदों। बे सानस्रिखौ मावफुंनायाव बिथांनि बिहोमानि गेजेरजों जोङो एसपिरेसन मोननायनि गेजेरजों मावलांनो हागोन। सार बिटिआरनिफ्राय बिथांनि मुङाव माबाफोर बे बेलायाव बिसेस आं बुंथ'नाय नङा। चिफ सारा फैगासिनो दङ। चिफ सारा गावनो माबा मोनसे डिक्लेयार होगोन। दुखु फोरमायदों। आंगोआ जेब्लायबो आंगोआनोखा। बिथाङा सासे फिसाला सासे फिसाजो आरो गावनि फिसौफोरजों लोगोसे बिसिखौ नागारनानै गालांबाय संसारावहाय। सोरगोआव थानानै गावनि न'खरखौ नायनायजों लोगोसे बर' हारिखौ नोजोर होबाय थाथों। हाथरखि महरै बिथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव जोंबावखाबाय आरो बिथाङा सोरगोआव थानानैबो आयदाखि गरायाव गाखोनानै बर' हारिखौ दैदेननायाव जोंखौ बिहोमा होलांदों। बेखौ भगबाननिसिम आरज गाबबाय। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।